Cut! Ayo. Ada janta. Lagau. Ro, nोंना जिउनाया बुरिया जादोंलै. मोनाबिलि. लागाव. जिखुनु जाया थांखाबाय होनबा 7,000खौ गोसोआव हो. 2,000खौ लुबैगोन ना लुबैया? 2,000 आं लालालै हगारना होनोसै आं उन्दैखौ. होमबालाय मा खोथा? 7,000. दे. प्लेयारफोरखौथ' बुंनो थाङोबा जोंनिखौ बाख्नायनांगोन. ओरैबायदि मोनफ्रोमबो टिमनानो राफोद जोबाखै. सासेबो दुरबल गैया. नै लोगोफोर दसेनो अखा हाब्रबनानै सेस फिल्डआ दै बायदि जाजोब्बाय नै. नै साथासो हमनांगा रायजोफोर नै आदायजों. फिथामर मा जानो गोसो दंमारो? मिथियो नामा? आदाय जान्था लागाव मा बेदर जानो सानखो फाइनाल? आदा देरहानाया 7,000 ओमफ्राय जेननाया 5,000 जाहैबाय. मोनाबिलि लागाव जिखुनु जाया थांखाबाय होनबा 7,000खौ गोसोआव हो. 7,000खौ 7,000 2,000 बेस्ट प्लेयारा 2,000 जाहैबाय. गालाखौनो मोनगोन बादि मोनदां. मोनो ओरैथिं नै हाला अबेखौ लुबैयो फिथाम्बर? अबेखौ लुबैयो? 2,000खौ लुबैयो. 2,000 बेस्ट प्लेयारखौ. आदसा दे ओरैथिंना बारा रायलायनो नागिरा. हाब्रु खाबसिनजोब्बाय. गामि खाथिनि बारा माबानो नाङालै बायद्रा. जिनिसा जोङो दान्दिसे फाइनाल गेलेग्रा बिथांमोनखौ आलासिया फंनै फंथामसो बुंनो नागिरदों बा साजेसन होनो नागिरदों. हगमाबिल बिसिडिसिनि चेयारमेना बेनो जाहैबाय आइथाथा बरिया. मैदान खेला जागासिनो दं जोंहा. जों लागोनि गयबारि जांगिला क्लाब बेनिफ्राय ओरैथिंना नाम्बार 1 हाब्रुबारिनि दावगाफु क्लाब. जांगिला क्लाब गयबारि जोबथा बिसिडिसि लेभेलनि हगमाबिल बिसिडिसिनि जे फाइनाल खेला बे फाइनाल खेलाखौ बिथांमोना गेले दिनै जोबथा बादायनायाव आगान सुरदों. जांगिलानि जे क्लाबा देरहामानो जोङो बेखौ हगमाबिल बिसिडिसिनि थ्रुयैनो गेले. स्क्रिनशट खालामना लाखिदो नोङो. जागोन दे. हाथायाबो जोंना आयं चेयारमेना दे माबा बुंदो. दिनै लास्ट डेनि लास्ट डेआवथ' गाहामै जोंना बिसिडिसिनि सिङाव फुटबल टिमा जानानै थांजोब्बाय. जेबो घटना जायाखै. मोजाङैनो मथा-मथि प्लेयारफोरखौथ' बुंनो थाङोबा जोंनिखौ बाख्नायनांगोन. ओरैबायदि मोनफ्रोमबो टिमनानो राफोद जोबाखै. सासेबो दुरबल गैया. जोबनानै बदाय बेखौ जोङो डिपिसिएल लेभेलाव बा जोंनि ब्लक लेभेलाव गेलेहैयोबा मथा-मथि जोंनानो उइनार जागोन बायदि सानदां. माने प्लेयारखौ नुनानै नायनानै गेलेनाय पारफरमेन्सफोरखौ नायनानै आरोखि. दिनै जोंहा खेला जागोन गयबारि भार्सेस 1 नं हाब्रुबारि दावगाफु क्लाब. दा मथा-मथि खेला जेबो जोंहा दुर्घटना जायाखै. गाहामै जोंहा थांखिलांबाय. लोगोसे बे अखाल' एसे गाज्रि खालामदोंमोन. थेवबो दा नागारबाय. जों फाइनालखौ नै जागायनोसै. मथा-मथि जोङो ब्लक लेभेलाव गेलेहैनायाव जोंना पारफरमेन्सआ मोजां जागोन बेखौ मिजिंथिबाय. प्राइसखौ खोन्थादो. प्राइसआथ' जोंना फार्स्ट जोंहा फार्स्टआ जाहैगोन जोंना 7,000 उइथ ट्रफि. सेकेन्डआ जाहैबाय 5,000 उइथ ट्रफि. बेस्ट प्लेयारा जाहैबाय जोंहा 2,000 आरो उइथ ट्रफि. बेखिनियानो. दे गोजोननाय थाबाय आदा. फाइनालाव थांबाय मा 2,000 2,000खौ लुबैगोन ना लुबैया? 2,000 आं लालालै हगारना होनोसै आं उन्दैखौ. होमबालाय मा खोथा? 7,000 दे जिखुनु जाया लोगोफोर फाइनालाव थांखाबाय नालाय 5,000बाबो 7,000बाबो जाबाय. नोंबा जारला जाथारबायलै अखा हानानै
कालारा एखे जाबायना खेलाया शुरु जाबाय शुरु लागाव अखा हादैयाव बल जोलायदों ओरै सालायानो गिदिंना दंना अखा हादै गामि मोननैजों ज' बेस्ट प्लेयार टेस्ट प्लेयार 14,000 लगायनाय अमा मासे फैबाबो जाबायलै बरिया लागाव इन्टारेस्ट जाथारदों लागाव आपेल 11 नाम्बार आपेल कालारा एसे एखे जाबाय थेफा ना दा जुरालाय दा जुरासो गलाव आइसो एसे एडभान्स हरग्रोबाय बेना गलाव थांनो नागिरखायो होननाय सानसे माबानायाव जाया बेना डाइरेक्ट इसो थस आपेल जादों हाग्राजों सिनायला नामा कुम सेमिफाइनालाव आनलाखि खुनुरुखुम सिगांजों हरबानो जायो उनजोंसो फैयो फासआबो ओरैसो होदोंमोनलै दाबुरा मोनफैग्रोयो मोजां दादुरा थिखा आउटसो थांहोबाय आड़ाई मेरगा बला खाट आसा मोजां मोनो फाउल जागौमोन बेबो नुबायब्रा बेबो नङा फावसे दाद्रा फावसे खाट आयो खेलायनानैनो लाबाय थायो दानजासिगौ नालाय
दैयाव जुमबानो जायोलै दैयाव जुमनांगौ जाहैबाय जोनो रोङालै जाफा जाफिबासो सोनो हायोलै बेखौ माबा नारा इसेबो जाम्बासो इसे फोनांहैनांगौ हारसिं हिन्दी बलखौ सान्स होना होयो जों गैला हनै हाखिंजोंनाबो बिदो हनै एलबिसा जानोबो माबा सायो बुस्थुआबो नमेन डाइरेक्ट खालामो नालाय नमेन दाजु उला जानथा जायगायावनो माबायो सोजाबायसो बर'फ्रा आखिनि जायालै बेना दा गेजेराव होनांसिगौ होलांबाय र' नोंना जोनाया बरिया जादोंलै लोगोफोर जोंहा दा मेसा जोब्बाय ओमफ्राय गरसेयावहाय जेनबाय आरो खुनुरुखुम लाजिनाङा बे बेस्ट प्लेयारा बे मोननांगौमोन बे नङाबा बलानो जाखाया जाया जेबो नंला बे 5,000 जों मा मोनगोन बेबा नायनोसै प्लेन खालामथ'वाखै नेक्स्ट टाइमावहाय नेक्स्ट इयारावहाय फैबावनो हागौ बे खेलाया जोंहा आङो बुंनो हाया केप्टेनफोरखौ सोर सोरना अबेहाय आघात जाखो दंबर बहाय आघात जाखो मोनाबिलि आखायाव दे बिस्रा 7,000 देरहामारबाय फाग्लाफ्रा 7,000 देरहाबाय बिस्रा आदै 7,000 देरहा माबाबाय मोनसिगोन दे बरिया बैरा 7,000 मोनमारबाय होनबा ना मा खालामगोन लोंजोबसै आंनोबो 1 पेक ओरैसै दे मोनलोंगोन ना मोनलोङा आसा गैयालै जोबोद आघात जायाखै जेबो जायाखै आदसा ओमफ्राय 7,000 मा खालामनो सानखो औ माखासे जायो दे लोगोफोर जोंहा दायो प्राइज रानसिगोन आरो जेननाय देरहानाय नोंथांमोना दसे खिनिखौ नेबावदो जोंहाबो लाफानोसै होनानै बे फंनैसो बिबुंथिखौ होनानै नोंथांमोन बयनोबो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेयाव फोजोबनो गोजोनथों गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय दिनैनि बे CEM क्लाब फुटबल बादायलायनाय आमोल बर' सारनि जायनाखि बिथांखिनि गेजेरजों जानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि CWCनि मेम्बार मानगोनां बिद्याधर ब्रह्म चौधुरी बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि बिथांखौ नैबे सिगाङाव फैनो थाखाय गुरै एलबिस
सासेनाव दं खेबबाय बस थाथ' Ada lebih, boleh isi. Wah. Rana Shop. Hai Baraja dong, Armit Putih. Salah video. जोंना बेनो सोलियो होमबा आपेल भिडिअसो बानायदां एसे मोजां नायजोलाय थिखोनायनां नेक्स्ट टाइमाव माबानोसै मदे वा देरहाना माबायदि मोनखो बायरा माबायदि मोनखो देरहानानै बिराद गोजोननाय मोनबाय बेंककआव हाब 1 लाख दं नामा बेवलाय 1.5 लाख Tiba, wow, oh my god, biar gongnya loंहैखानोसै बियो दा, oh my god, 5,000 दे खेबजादो दादुरा, runners up next time माव हयलाय winner खालामथारनांगौ, लोगोफोर नै मोसौ लांफैनो मोनालायबाय आरोना, उफाय गैया, माने बल फाइनालखौ जोब्बाय नालाय खुनुरुखुम नेथाबनानै भिडिअ खालामबाय मोजाङै भिडिअ खालामाबाबो नायग्राफ्रा मोजां मोननाय नङा नालाय ओंखायनो मोनाजासे बानायनानै फैथारबाय आरोखि आङो दा भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लेवारसो मानखोखो ना माखोब्रा फै दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बेवहाय दंबावो जारलाथार मोसौआ